চাওক আমাৰ কামটো আমি কৰি আছোঁ আৰু ভগৱত গীতাত কৈছে প্ৰভু শ্ৰীকৃষ্ণই যে নিজৰ কৰ্মটো কৰি যোৱা ফলটো মোৰ ওপৰত এৰি দিয়া। Hagramaya देरहाबाय 70 मोनबाय सरकार दानो रोङाखिसै आरो गोदोनि बिनि एक्टिभिटिसफोर आरो बेहा गोदान माने फिउचारनि थाखाय जेबो प्लेनिं गैया। এটা কথা স্পষ্ট আমাৰ তাহানি 17 বছৰে হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিপিএফ চৰকাৰে আৰু আজিৰ লিডাৰ অফ অপজিশ্যন সন্মানীয় দেৰহাছাৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ সিহঁতৰ নেতৃত্বত আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ লেণ্ড এণ্ড ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টটো জংগল ৰাজৰ দৰে চলাই আহিছিল। কোনো চিষ্টেম নাছিল। সেই বস্তুবোৰ চিষ্টেমত আনিবৰ কাৰণে আমি আজি আইনটো পাছ কৰিব লগা হ'ল। हेलो रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर गिबियाव आं नोंथांमोनहाय इन्ट्र'हाय मोनथाम भिडिअ दिन्थिनानै होखाबाय। बिनि सायावनो जों माखासे बाथ्रा सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन। रायजोफोर फै अब्ला जोङो गिबियावहाय रेवरेवा नार्जारी सारनि माखासे बुंथिनायखौहाय जोङो खोनासंनानै लादोनि उइलियाम नार्जारीनि सायावहाय रेवरेवा नार्जारी सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। हाग्रामाया देरहाबाय 70 मोनबाय सरकार दानो रोङाखिसै आरो गोदोनि बिनि एक्टिभिटिसफोर आरो बेहा गोदान माने फिउचारनि थाखाय जेबो प्लेनिं गैया। नंखायनो आङो बै समाव जितु सरकारा बिजेपि सरकार दं बे हिसाबै आङो बिजेपियाव थानानै माबा मोनसे डेभेलपमेन्ट मावनो हागोन नामा सानदोंमोन। दा बहायबो नुबाय आङो बहाय जोंनि बर'फ्रा जायगा गैया। जोंनि बर'फोरनि थाखाय बारा साननो हाया। नंगौ बिसोर जाथिजों खोथा गैया देशआव खामानि मावदों बिजेपि हिसाबै सरकार हिसाबै खिन्थु जों बर' जाथिनि थाखाय बा जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय बिसोर जेबो मावनो हाया बा मावफैयाखै मावफैनायबो नङा। मानोना सरकारा बिटिसिआव जोंनि काउन्सिलासो थाखा हरगोन बिसोर खिन्थु खामानि मावनाया जोंनि काउन्सिलासो मावगोन। बेवहाय डाइरेक्ट आसाम सरकार जेबो मावफैनो हाया। ओंखायनो बेखौ साननानै दिनै नुबाय माने बिदिनो थानानै मा जागोन आरो जोंहा भबिष्यत दं। भबिष्यत थानायखाय आङो एबार जेरैखियाबाबो माखासे जेन'बा माखासे खारनफ्राव बहुद आं बदनाम लादोंब्लाबो आं बे बदनाम लानाय केलकुलेटर भाबै खालामदों। आं एम दानजादों बे आंनि केलकुलेसन बा केलकुलेटर भाबै खालामदों। बहाय अनिस्स' खोथाबै नङा एम दानजानांगौ आं दाय मावनानै दानजादों नङा। आं दाय मावनानैनो बे एमखौ दानजादों मिन्थिखागौ। बेबायदि खोथा बुङोब्ला प्रमद बर' सारनि खोथा दानखागोन प्रट'कलनि खोथाखौ दानगोन। थेवब्लाबो दाननायानो आंनि थाखाय मोजांसो साननानै आं बेखौ माबादों। नङाब्ला आङो डाइरेक्ट जुदि बिजेपिआव ओंखारनानै जुदि इउपिपिआव लाफैनांगौब्ला बे प्रमद बर' सारा एसे गाज्रि मोनजागोन रायजागोन आं बेखौ लुबैयाखै। आंनि इस्सा गोथौबारे फैनाय होननानै आं बेखौ देखायदों आरो बिदिनो फैदों। आरो दिनै जोंहा भबिष्यत गोबां मावनानै दं। आरो दिनै नुदों प्रमद बर' सारा जा मावदों हाग्रामानिखौ बुहुद आकास फाताल तफात डेभेलपमेन्टआ मावदों नंगौ खिन्थु बिनि गुन मावनायनि गुन पलिसि गासिबो बुहुद पार्थक्य दं। ओंखायनो आङो इउपिपिआव हाबदों आरो हाबनायनि खारना जाहैबाय जोंहा बिपिएफआव थानानै जेबो जाया आरो बिजेपिआव थानानै जेबो मावनो हायाखै मावनो हानाय नङा। ओंखायनो ओरैहाय आं इउपिपिआव हाबदों आरो आं बुंदों एबार आङो इलेक्सनबो गेलेया बिटिसिआव आङो पार्टिनि थाखाय मावगोन जोंनि भबिष्यतनि थाखाय मावगोन। बेवहाय मानसिफ्रा आंखौ बुंनो हागौ दल बाग्रा बायदिसिना आरो बेखौ रावबो बुङाखै बे उइलियामासो बुंदों। उइलियामाथ' गावनो दल बाग्रा बोसोरब्रैयाव मोनब्रै हान्जा सोलायबाय बे। प्रथमाव बिपिएफमोन बियो थाखा फैसा खामायबाय लाबाय उनाव इउपिपिएलआव फैबाय प्रमद बर' सारजों थाफैबाय बहाय थाखा फैसा खामायबाय लाबाय ओमफ्राय दा नै इउपिपिएल बिदिनो इउपिपिएलआव फैनानै आरो दा बिजेपिआव सोलायबाय मोनब्रै दल बिदि सोलायबाय बे। खिन्थु आंनाव बिदि नङा। आं इस्साखिथ' भाबैनो माने हयथ' नंगौ रायजोफोरजों रायज्लायनो हायाखै खयथा जिनिसफोरखौ उनाव खिन्थु रायज्लायफिनदों आङो ओरै खालामबाय ओरै खालामनानै आं दल बाग्राबो नङा राजनितिक सुबिदा लानानै सोलायाखै जेरै उइलियाममोना सोलायदों आं बिदि नङा। नंगौ सियर जोङो बयबो मिथिगौ माखासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखायल'सो बिथांमोना बिबानाव लायो आरो बिबान एंगारो
आरो माखासे दैदेनगिरिफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो साननानैहाय बिथांमोना जयनिं जायो। दा बिथांमोना सोरबा सोरबाया धोन सम्पति रां रुफाखौल'सो हास्थायनानैहाय बिबानावहाय हाबनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै जों बुंनो थाङोब्ला BPF निफ्राय फैनाय BJP निफ्राय फैनाय जेसेबांनाखि BPF पार्टिनि मावथिफोर दङमोन बिथांमोना UPPL आव हाबफैनायनि थांखिया एकमात्र बर' रायजो राजाफोरखौहाय मोजाङैनो दैदेनलांनो थाखाय खामानि मावनो हागोन नामा बेखौ थांखि लानानैसो BPF एंगारनाय जोङो बयबो मिथिनो मोनदों। खाम्फा बरगयारी सारनि खुगानिफ्रायबो जोङो खोनाबाय बिथांमोननि थांखिया हारिखौहाय गोजौआव दैदेनलांनाय बा हारिखौ गेरेमसा खालामनाय बे खामानिखौहाय थांखि लानानैसो मावनो साननानैसो बिसोरो BPF पार्टी एंगारदों होननानै जों खाम्फा बरगयारी सारनि खुगानिफ्रायबो खोनादों आरो हितेश बसुमतारी सारनि खुगानिफ्रायबो खोनादों। थिग बेबायदिनो रेवरेवा नार्जारी सारनिफ्रायबो जोङो खोनानो मोनदों रायजोफोर आरो लरेन्स इस्लारि सारनिफ्रायबो जोङो खोनानो मोनदों। साफ्रोमबो BPF निफ्राय UPPL आव हाबफैनाय जेसेबांनाखि मावथिफोर दङ साननो गोरों मानसिफ्रा माब्लाबाबो UPPL खौ एंगारफिनाखै। जायफ्रा धोन सम्पतिनि थाखायल' बिबान लानो सानदों बैसोर बायदि सुबुङा UPPL पार्टीखौ एंगारनानैहाय सोरबाया BJP आव सोरबाया BPF आवनो थाहैफिननाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बे समाव जों खोनासंनोसै ओरैहाय UPPL नि CEM प्रमद बर' सारनि बुंनायखौ बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय एसे। আমাৰ কামটো আমি কৰি আছোঁ আৰু ভগৱত গীতাত কৈছে প্ৰভু শ্ৰীকৃষ্ণই যে নিজৰ কৰ্মটো কৰি যোৱা ফলটো মই মোৰ ওপৰত এৰি দিয়া। গতিকে ফলৰ কাৰণে চিন্তা কৰা নাই। 5 বছৰ 17 বছৰত শান্তি আনিব পৰা নাই, 5 বছৰত শান্তি আহিল। 50 বছৰত অশান্তি আছিলে, এই 5 বছৰত শান্তি আহিল। ইয়াতকৈ আৰু মূলধন মোক একো নালাগে, আমাক একো নালাগে। সেইটোৱে ডাঙৰ মূলধন। বড়োলেণ্ডৰ মানুহ সদায় শান্তিত থাকক সেইটোৱে আমি বিচাৰোঁ। আৰু জাতি ভেদাভেদ, সমাজ ভেদাভেদ, ধৰ্ম ভেদাভেদ এইবিলাক যাতে কোনো ৰাজনীতিক কাৰণত ৰিপিট নহয় এই কথাটোকে মই সবকে অনুৰোধ কৰিম। সকলোৰে দায়িত্ব আছে। পৃথিৱীখনত ইফালে আনফালে সদায় গৰম হৈ আছে। আমাৰো যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি গৰম এটা অৱস্থাত গ'ল। আজি যেহেতু ঠাণ্ডা আহিছে এই পৰিৱেশটো যাতে সদায় ৰাখে সবে চেষ্টা কৰে। ৰাজনীতিটো কৰিবই, গণতন্ত্ৰ দেশত কাকো বাধা দিব নোৱাৰে। কিন্তু যোনে ৰাজনীতি কৰে সমাজখনৰ কথাটো চিন্তা কৰি যাতে আগবাঢ়ে মই সেইটোকে অনুৰোধ কৰিম। अब्ला जों बयबो खोनाबायना रायजोफोर 30, 40, 50 बोसोर जोंनि बर'नि गेजेरावहाय माब्लाबाबो नैबे जोबनानै थांनाय दा सोलिबाय थानाय 5 बोसोरसिमहालागै जेसेबांनाखि बर' हारिया गोजोनाव दङ बेबायदि माब्लाबाबो बर' हारिया गोजोन मोनफेराखैमोन। 17 बोसोर सरकार सालायनो होबाय BPF पार्टीनि हाग्रामा महिलारी सारखौ। नाथाय सासे वान मेन आर्मी बायदि जंगल राज रायजो सलायनाय जोङो नुबोबाय। दा बिसिखिनि नुसेयावबो दासिमबो UPPL खौहाय मोजां मोनै मानसिफोरनि सायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों 17 बोसोराव BPF नि सरकार सालायनाया माब्रै सान्थिमोन होननानैहाय नोंथांमोना साननो। नाथाय जोंहा स्टेट गैया, दिनैसिमबो जोंहा स्टेट गैया। जोंहा गुबुन गुबुन हारिफोरनि बायदि स्टेट गैया। दा बे स्टेट गैयि मानसिया माब्रै रुल्स बानायनो हानो? भारत सरकारनि आन्दाराव थानानै आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थानानै माब्रै रुल्स बानायनो हानो नोंथां? एसे स्टाडि खालाम, फरायनो गोरोंब्ला मोजाङै फराय आरो रोङाब्ला ससियेल मिडियायाव दाहो। दानिया जों सावरायनोसै फैयै फैयै 5 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दङ। जोबथा बाजेट सेसननि एसेम्ब्लिया साननैसो सिगां जोबनानै थांबाय। जागायजेननायनिफ्राय लानानै UPPL सरकारनि सरकार सालायनायनिफ्राय लानानै देरहाजेननायनिफ्राय लानानै हाग्रामा महिलारी सारा बाजेट सेसननि एसेम्ब्लियावहाय खनसेबो नुजाहैयाखै। जाहोना मा? हयथ' गिदों, हयथ' लाजिनाय मोनदों, हयथ' साहस मोनाखै, हयथ' बिथाङा बे एसेम्ब्लियावहाय नुजानानै आं मा बाथ्रा बुंनो बेखौहाय सिन्था खालामदों। बेनिखायनो बेयावहाय एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारी सारा खनसेबो नुजाहैयाखै। हारिनि थाखाय मावनो आरो दैदेननो सानग्रा लिडारा माब्लाबाबो बेबायदि खालामनाय नङामोन रायजोफोर। नाथाय बिथांनि हास्थायनाया एकमात्र धोन सम्पति रां रुफा
बिनि अनगा जेबो नङा। बे समाव जों खोनासंनोसै हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय राव। नोंथांमोना खोनासं मा बाथ्रा बुंदों। আজিলৈকে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত য'ত নেকি আমাৰ লাষ্ট এছেম্বলি ছেশ্যন 15 টাইমছ আমাৰ এছেম্বলি হৈছে, আজিলৈকে আমাৰ কাউন্সিলে 44,409টা ফেমিলি 44,409 ফেমিলিক আমি লেণ্ড ছেটেলমেণ্ট দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আউট অফ 3,66,087 হাউচ হ'ল তেওঁলোকৰ মানে আমাৰ টোটেল মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। 3,66,087 হাউচ হ'ল, তাৰে ভিতৰত 44,409 ফেমিলিক আমি লেণ্ড ছেটেলমেণ্ট দিবলৈ সক্ষম হ'লোঁ। এতিয়া কথাটো হ'ল তেওঁলোকে মাটি বাৰীৰ কথা লৈ পেলাই বাৰ বাৰ কৈ আছে যে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত 4.5 বছৰত মাটিৰ কাম একো কৰা নাই। মই আপোনালোকক তথ্য সহকাৰে এটা কথা দিব বিচাৰিছোঁ যে 2003 চনৰ পৰা 2019 চনলৈকে যেতিয়া তেওঁলোকে শাসনভাৰত আছিল, কিমান মাটি দিলে? তেওঁলোকে মাটি দিছে মাত্ৰ 1,623টা ফেমিলিক, অনলি 1,623। বগৰীবাৰীত আমাৰ চাৰ্কলৰ আণ্ডাৰত থকা জনসাধাৰণে আপোনালোকৰ মিডিয়াৰ মাধ্যমেৰে জনাটো ভাল। বগৰীবাৰীত দিছে তেওঁলোকে 4টা ঘৰ, গোসাইগাঁৱত দিছে মাত্ৰ 14টা, আৰু হাওৰাগুৰিত কিন্তু এটাও ফেমিলিক তেওঁলোকে মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল 17 বছৰত। দতমাত দিছে 11টা ফেমিলিক, কোকৰাঝাৰত দিছে 55টা ফেমিলিক, চিডলিত দিছে 980টা ফেমিলিক, বেংতলত দিছে 89টা ফেমিলিক, বিজনীত দিছে 29টা ফেমিলিক, তামোলপুৰত দিছে 173টা ফেমিলিক, গড়েশ্বৰত মাত্ৰ 5টা ফেমিলিক দিবলৈ সক্ষম হৈছে, জালাত দিছে মাত্ৰ 43টা ফেমিলিক, বৰমাত দিছে মাত্ৰ 2টা ফেমিলিক, বাক্সাত দিছে মাত্ৰ 68টা ফেমিলিক, 68টা ফেমিলিক, বাগানপাৰাত তেওঁলোকে এঘৰকো মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হোৱা নাই, কইৰাবাৰীত 51টা ফেমিলিক দিবলৈ সক্ষম হৈছে, হৰিচিংগাত মাত্ৰ 2টা ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিছে, কলেগাঁৱত মাত্ৰ 7টা ফেমিলি, কলেগাঁৱত মাত্ৰ 7টা ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছে, ওদালগুৰিত মাত্ৰ 2টা ফেমিলিকে পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছে, মাজবাটত 70টা ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে সৰ্বমুঠ 17 বছৰত হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই 1,623টা ফেমিলিক মাত্ৰ মাটিৰ পাট্টা দিছে, ছেটেলমেণ্ট দিছে। কিন্তু আমাৰ দিনত 4.5 বছৰত আমি 44,409টা ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। সৰ্বমুঠ আমাৰ মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। दा बर' हारिनि थाखाय बेसिकनि खामानिखौहाय 19 बोसोराव मानो खामानि मावाखै? डाइरेक्ट बाथ्रा आं बुंनो सानदों रायजोफोर, ट्राइबेल संघनि मावथिफोर नोंथांमोनाबो एसे लाजिनो सोलोंनांगौ। 19 बोसोराव मानो उन्दुनानै थानायमोन? रायजोफोर, मोजां मानसि उजियोब्लानो जोंनि बर'नि गेजेरावहाय नायनो हायै मेगन सानाय नेवसिनाय बे सोमजियो। जेरै गारबोनाय बोसोर बोसोर जोङो काछार हादरखौबो एंगारनानै होनो गोनां जादों। थिग बेबायदिनो दिनैनि समावबो बर'नि गेजेरावहाय सासे जंगल राज रायजो सालायनायनि खारनावहाय बर' हारिया हा मोननांगौनि मोनथायनिफ्राय बन्सित जानो गोनां जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय खाफाल मोजां दिनैनि समावहाय सासे मोजां दैदेनगिरि जोङो मोननो हादों। बेखौबो जों नेवसिगारनो नागिरदों। जेरै लाइक फर एग्जाम्पल बै बिर दैमालु सिखोना जोहोलाव, बिसोरो रावबो गुबुन हारिजोंहाय थैनो गोनां जायाखै। सिखोना जोहोलावाबो बर' हारिनि अयथासार इनागारि खालामनायनि खारनावनो भुटान राजानि सेनजौ खाम्फाजोंहाय बै ब्रिटिशफोरजों लोगो जानानैहाय बुथारजानाय जोङो मिथिनो मोन्दों। आरो दैमालुआबो मैदेर गुफुर लाबोनायनि थाखाय गावनि हारिनिनो सासे गावनि असे बिमा बाथुलानो बेखौहाय सिहा लुथेनानैहाय बुथारदों। थिग बेबायदिनो दिनैनि समावबो जोङो नुनो मोनगासिनो दङ बर'आनो बर'खौ बुथारनाय, बर'आनो बर' हारिखौहाय सैयै जाबाय। अब्ला रायजोफोर गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।